खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि मिनिया बर' इउट्युब चेनेलाव रायजो राजा गासैखौबो गोसो गोरबोजों आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि आंनि गोदान भिडिअआ जाहैबाय नैबे स्किप खालामाजासे नायलाङो आरो बे दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। 16 नं सिडली समष्टिनि जयन्त बसुमतारी सार एमएलए खौ आङो नैबे सान्तिपुर हालामनि कालचार प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनदों फंनैसो बिबुंथि लाखिनो आङो खावलायनाय जाबाय। बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन बिनि थामथि बोसोरारि जथुम्मा बियो दिनै सान्तिपुरनि नैबे गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव बे खुंनाय जादों। दा बेयाव आङो सासे नैबे सिडली समष्टिनि सासे बे बियाबनि एमएलए हिसाबै आंखौ हांख्रायदों। दा बेयाव आङो सिने आर्टिस्ट एसोसिएशननि मेलफ्रा माबादि जायो आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैया। बेनो आंनि गिबिसिन आंनि एक्सपिरियेन्स होननांगोन। दा बेयाव फिसा मोनसे खामानि आंनो होनाय जादों, हाबाफारि होनाय जादों। दा बेनि थाखाय आं फैनाय जादों। आङो गुबैयै नैबे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन बिनि जाफुंसारनायखौ बिनि जोरसारनायखौ आं लुबैगोन आरो बिनि गेजेरजों जिथु बे मोनसे हारिमुनि बाहागो, हारिमुवा जाहाथे गोजोर जायो, हारिमुवा जाहाथे जौगालाङो, बियो फारफ्रोम बिथिंजों गेना गोरोन्थि गैयाजासे दावगालांनो हायो। बेजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो जोंनि रोजाबगिरि, दामगिरि आरो बिनि फावथिनागिरि गासैबो रिंगु दामसा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आरो साबायखरखौ आं जासिबाय। थेंक इउ सार। बेजों लोगोसे दिनै जोंनि बर' सावथुन मुलुगनि जे बयजोंबो मिथिसार जानाय दावखुमै सार, बेनिफ्रायबो आङो फंनैसो जे बे कालचार प्रग्रामनि थाखाय मिथिनानै लानि। दिनै चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्टनि जि ब्रैथि बोसोरसालिया जथुम्मा जादों, बे गाजा गोमजायैनो जादों आरो जोंनि बर' सिने आर्टिस्ट, बर' सावथुन मुलुगनि गासै बहाय चिरां जिल्लानि गासैबो जोंनि आगुनि आरो दानि जोंनि सावथुनगिरि बिथांमोना गासैबो फैजोबदों। बेनिखायनो जोङो दिनैनि बे ब्रैथि सिने आर्टिस्ट बोसोरसालिया जथुमनि गेजेरजों जोङो आरोबाव बर' सावथुनखौ जौगानायाव बयबो खौसे मोजां थांखि लालांनो होनना सानदों आरो दिनैहाय बयबो जोंनि बर'नि फिसार फिल्मनि लोगोसे जोंहा आलायारननि बिथां गोमबोर तथा अमरेन्द्र नार्जारि बिथाङाबो दङ आरो गोबां आर्टिस्टफोर दङ। दिनैहाय जोङो मोनसे मोजां थांखि लानानै जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगानायाव जोङो हेफाजाब होलांगोन। थेंक इउ सार। आरो बेयाव दंफैबावो नैबे जोंनि कालचार प्रग्रामाव जोंनि बर' सावथुन मुलुगनि मासुम एक्ट्रेस सिस्टार, आङो बेनावबो फंनैसो मिथिनानै लानि। गिबियावनो आं बयखौबो खुलुमहरो। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो लुगैदों, माने आं जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा आंबो दा चिरां डिस्ट्रिक्टनिनो जाफैबाय नालाय। ओमफ्राय बे एबार जों माने खनब्रै जाबाय आरो जोंना बे कनफारेन्स खुंनाया। ओमफ्राय एबारना देरसिन खुंनाय जादों। मानो होनबा माने बेयाव एवार्ड श'बो लादों, ओमफ्राय डेन्सिं कम्पिटिशन, मोसानाय कम्पिटिशनबो लादों। ओमफ्राय गोबाङानो बाहागो लादों। बिदिनो माने स्कप मोनलांगोन बिसोरबो। आं आसा खालामो बयबो बिदिनो आवगायबोनांगौ, गावबागाव रोंगौथिखौ देखायनांगौ। आं बेखौनो होननानै फोजोबनो लुगैयो। आरो जोंनि बर' सावथुन मुलुगनि जे एक्ट्रेस जोंनि सिस्टार सनाय, आङो बेनावबो फंनैसो मिथिनानै लागोन। दा सिस्टारा फंनैसो मिथिहोनो हायो। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि जोंनि 4th एनुवेल कनफारेन्स जोंनि बिसानिफ्राय आंनि गासिबो रायजो राजानिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बे प्रग्रामाव बोसोरफ्रोमबो जोङो खुंबोबाय थायो। थांनाय बोसोर आरो सिगाङाव जोंहा माबा कर'नानि थाखाय खुंनो हायाखै। ओमफ्राय देग्लाय बिराद गाजा गोमजायै खुंनो ओंखारदों दिनै सान्तिपुराव। माने बिराद गोजोननाय मोनदों। बयबो बोसोराव खनसे आर्टिस्ट लोगोफोरखौ ज' लोगो मोनलायलायो जोङो। बिराद गोजोननाय मोनदों। गोजोन्थों।
गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम रोजा रोजा स' थेंक इउ नोंथांमोननि गेजेराव आङो नै बेखौनो देखायनो आखायाव लादों जागोन आंनि मिडिया बर' इउटुब चेनेलाव गासै रायजो राजा गासैखौबो आङो देखायहरनाय जाबाय स' थेंक इउ लोगोफोर बेसेबां नैबे सान्तिपुर जे मोनसे बाजार मा होनो कालचार प्रग्राम सोलिनानै दङ रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो आङो देखायहरनो आखायाव लाबाय स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो आंनि इउटुब चेनेलाव माबायदि रायजो राजा नोंथांमोना नायनानै लादो माबायदि नैबे कालचार प्रग्रामाव जे जाय बिथांमोना माने बाहागो लाफैनानै दङ ओरैबायदि जुबुर जुबुर बिथांमोना फैनानै नैबेयाव नायफैदों माने ओरैबायदि माबा दानिया खुगा मेथाइफोरखौ एसे दोरोदनाय बायदिसो मोनबाय जों खननाय खुगा मेथाइफोरा दानि खुगा मेथाइजों गोरोबा मोनबाय आङो थ' दे नोंसोरो मडार्ननि नालाय मडार्नखौनो नोंसोरो बांसिन गुरुत्व होयो ओमफ्राय खुगा मेथाइनि स्टाइला थालाङो ओमफ्राय दे बे थांबाय ओमफ्राय नों दानिया हिन्दी नङाबा बेयाव आङो फंनैसो मिथिनानै लानि सिस्टारनिफ्राय दायो सिस्टारा बबेनि आरो बबेयाव बेयाव मोसानो फैदों ना मा ओरैनो सिस्टार थेंक इउ गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम जाबाय आरो जे जोंनि सिस्टार सासे दंबावो आं बेनावबो सुंद'यै मिथिनानै लागोन आरो सिस्टारनि बे जे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बे सान्तिपुर बाजारनि दिनैनि जे कालचार प्रग्रामाव माने मा जागोन बेखौ एसे सुंद'यै दिनैनि कालचार प्रग्रामाथ' एनुवेल कनफारेन्स ना मा होनो आं बारा मिथिलायलाङा जायखिजाया मोसानाय गान खननाय बादायलायनाय दं आरो ओमफ्रायो दा साननि प्रग्राम जागोन ओमफ्रायो मोसालायनाय खनलायनाय दा एसे 6टासोनिफ्राय जागायगोन खोमा दाथ' बारा जानाय नङा आरो दा मिटिं जेनेरेल जाग्रोगोन दा सिस्टाराबो माने बेवहाय माबा मोनसे मोसानाय मानाय बेफोराव माबागोन नामा दंनाया माने ग्रुप दं आरो मिथिनो लुबैबावदों जे आङो सिस्टारनि जे गामिया दा बबेयाव बेखौहाय आङो मिथिनो लुबैदों आंनि गामिया 2 नं साम'दैसा सान्तिपुरानो गोग्लैयो बाट माने बङाइयावसो थायो आरो आङो दा बङाइनिफ्राय फैदों 2 नं साम'दैसा ने गामिथारा गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम थेंक इउ सारनिसिम दा बेवहाय गोबां मानसिफोर दङ लोगोफोर माने नोंथांमोना नायनानै लादो ओरैबायदि माने जबर फैनानै गोसोखौ माबायदि गोजोन मोनदों आरो जोंनि जे गायक आब' सुलेखा आङो बे आब' सुलेखानाव माने फंनैसो मिथिनानै लागोन रायजो राजानि गेजेरावहाय आब' फंनैसो आङो मिथिनानै लानो खोनाया खोनाला दा समझाने से ना समझाने से जोंनि
sleeping officer speaking. How do you do? I am sleeping. Yes. जोंनि जे सेसन जे कालचार प्रग्राम लानाय ओरैबायदि माने नुजाफैनाय जोंनि जे बिनानावमोन मोसागिरि दा बबेनिफ्राय फैदों बिनानावा एसे गावनि बिबुंथिखौ लानो हागोन आरोना बिनानाव मोसानो फैदोंना बेवहाय जे बाहागो लाफैदों बेखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा बिनानाव? जायखिया दोंसे नीलेश्वर देंखो बिफाङाव बार स्केल F